हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। गुबैयै खेला गेलेगिरि बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा जुदि मोजां खेला गेलेनो रोंगौब्ला सायख'जानो हागौ हादोरारि थाखोआव गेलेनायनि थाखाय। बेनि थाखाय गुबै सा सानजा रायजोनिफ्राय रोंगौथि गोनां गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'नायनि थाखाय भारत सरकारा बिथोन होनाय जादों। हादरनि सा सानजा रायजो थामहिनबा आसाम रायजोनिफ्राय हादोरारि आरो मुलुगनाङारि थाखोआव गेलेगिरि बिथांमोना देरहानानै फैनायनि उनावनो मिरु सरकारनि नोजोराव गोग्लैदों गुबै सा सानजा रायजोजों लोगोसे आसाम रायजो। बिदिब्ला बेनि सोमोन्दै गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। गेलेनायनि बिथिङाव आसाम रायजोआ हादोरारि थाखोआव जोबोरै नोजोर खोख्लैनो हादों। हादोरारि आरो मुलुगनाङारि थाखोआव आसाम थामहिनबा सा सानजा रायजोनि गेलेगिरिफ्रा मोजाङै मोजां देरहानायखौ लाबोनो हानायखौ नुनानै आसाम थामहिनबा सा सानजा रायजोफोरनि सायाव नोजोर गोग्लैदों मिरु सरकारहा। दा बावैसो आसामाव हादोरारि थाखोनि जोलुर सायख'ग्रा मोननै हानजा गायसननाय जादों। बेनिनो मोनसे हानजाया थांनाय 27 अक्ट'बर खालारनिफ्राय जरहाटआव जोलुर खेला खुंफुंनाय जादों। बेवहाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लादोंमोन। आसामनि गेलेगिरि बिथांमोना हादोरारि आरो मुलुगनाङारि थाखोआव खनले देरहासार जाबोनायनि उनाव हादोरारि गेलेमु थाखोआव आसामा जोबोरै नोजोर बोनो हादों। हादोरारि थाखोनि जोलुर हानजा सायख'नायनि थाखाय साननैसो सिगाङाव आसामाव अल इन्डिया फुटबल फेडारेसनआ मोननै हानजा गायसनफैयो। जरहाट जिल्ला गेलेमु आफादनि गेलेग्रा फोथाराव अल इन्डिया फुटबल फेडारेसननि दैदेननायाव आरो आसाम फुटबल हानजानि नाजानायाव थांनाय 27 अक्ट'बर खालारनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों भारतनि हादोरारि हानजा सायख'नाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे सायख'नाय हाबाफारियाव गोबां आइजो गेलेगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। आसामनि गामि ओनसोलाव बेबायदि जोलुरनि फारसे गोसो थानायखौ नुनानै सोमोनांदों अल इन्डिया फुटबल फेडारेसननि सुबुं गोनां गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'नो थाखाय हिमाचल प्रदेश आरो गवानिफ्राय सानै रोंगौथि गोनां बिथांमोना फारि महम्मद आली आरो कान्नान प्रियकाल बिथांमोना जरहाटसिम फैदों। बेवहाय सायख'जानाय गेलेगिरि बिथांमोनखौ आन्डार 15, आन्डार 16 आरो आन्डार 17 नि थाखाय थिसननाय जागोन होननानै फोरमायदों। आसामाव जे गेलेनायनि बागै एसेबां गोसो गोनां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं बेखौ बे सायख'नाय हाबाफारिनिफ्राय हमदांना मोनबाय। थोजासे बिबांनि खाबु मोनोब्ला आसामनि गामि ओनसोलनिफ्राय गोबां लाइमोन सुबुंफ्रा गेलेनाय फारसे ओंखारबोगोन बेखौ साननो हायो।